फिसाजो आंखौ नायलाय हाथायसे मानखो ना माखो ओरैबायदि गोसा अरबाय नै जा आलौदों जि अरदों आंखो एकदम ओरै जालायदों माबालायना अरना होबाय आंखौ फिसाजोआ अरला दिनैनिफ्राय होन सरि खुलुमबाय होन खुलुमबाय होन जल्दि सरि खुलुमबाय होन खुलुमबाय मोजाङै खुलुमबाय प्लिज होन प्लिज गाइस फाइनालि नै जा फेमिलि अमा बेदर लांनो फैदों अमा बेदर अमा बेदर लायनो बाबाजों उइ जि खुसि फिसाजोआ जि खुसिखा bukain saja. Bisa buka ya. Papa. Ini apa? Mama. Besok dong mau lagi ya nih. Oh iya. Enggak. Oh iya. Oh iya. Janjinya ke dong. Oh, kono dong. Lagi sedang momentum. Lagi ya. Hah? Papa. Papa. Minta. Fै. Finally मोनफैबाय जोङो दायो. फैदो मा? फैदो. ओरैसो बाबाजों. Tuh. Bos. Sudah hilang video, ma video. Hah? Mati gila ada? Oke. Ini ya sabsin udang guzana. Nani ya? Nih ya sabsin udang ada. Biar mabak ya harag ya. Nih kelan sini. Pwibai. 400 kilo माबाया बेंगलरावहाय अमा बेदरा दायो देन्जार दाम बारिदों न' ओमफ्राय हारा गैयि लायोबा माबानो 480 थाखा आरो जानोसै जाग्राखाबा जोङो ने भैया थोड़ा छोटा करो ठीक है बारा गिदिरबा मोजां नङा ना ने मामा ha? Ikaw lang, nagmasalang mo siya.
और क्या चाहिए मैडम लीवर चाहिए लीवर नहीं चाहिए भैया नहीं चाहिए इस थांसै मा बाय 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 एसे आंखौ लेंहरलायो मासि बेलाय थ' गाइस फाइनालि फैफिनबाय नै लानानै मामा उन्दुदोंसो इयो गोलाव जाबाय मामा मोजां जिराय ओरै जाब्रा मा ओरै जा Wah, masih traffic. Mela जादों मेला मेला Top खननानै लांजागौमोन मबाइल साबिना top खननानै लांजागौमोन Kira-kira nama? guys, dayo finally मोनफैबाय बेदर लायनानै सिगाङावहाय गालांजाबाय जोंजों दाना फैबाय जों फै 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 मा फाइनालि न'आव मोनफैबाय नै जानो नै फिसाजोआ बेदर जानोनो काबाब जानोनो मामा मुगि बिनायल' र' अफोन आयौ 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 मा जासुलि नै जिरायलायबाय हायावनो जिरायलायबाय दामफ्लेनो दा हाजासो दं र' गुदुं मामा बिमासो जाग्रोबाय होनदो जासुलिखा गुदुं हारा गोनांसो हरदों
फिसाजो आंखौ नायलाय हाथायसो मानखो ना माखो ओरैबायदि गोसा अरबाय नै जा आलौदों जि अरदों आंखौ एकदम ओरै जालायदों माबालायना अरना होबाय आंखौ फिसाजोआ खिलुलुखा हाथाय रागां रागां लानानै बिमा अरग्रा इयो साला जा नोङो जा सुलि मानो अरनाय नों मामाखौ मानो अरनाय इयाव मानो अरनाय नै गोसोआव दंलायो आइदि होनबाय दा आइदि होनबाय मामाया अफ होन सरि होन अरला दिनैनिफ्राय होन सरि खुलुमबाय होन जल्दि सरि खुलुमबाय होन खुलुमबाय मोजाङै खुलुमबाय प्लिज होन प्लिज साला अरना लानानै जादो इयो जादो सना जादो नै जोंना अमा बेदरा थावसेखा नै माबा बिदिसो दौवो दा मामानि ओंखामखौ माथो दौवो नों संसे आं सङाबा नों फुरलाला संना दोनो बा मादि होनखायो नालाय नों मादि सङो खिथालाय कालारिं मोजां खिथाब्रा फुरलाला दोना आंनो गोदाव सङो होनलाय एखेबारे हाइ-फाइ 5 स्टारनि हटेल बायदि हास्लाबा बा हास्लाबा नै थालिर लाबोबाय थालिर लाबोबाय नै मैगं लाबोबाय फंबायनि संनायखौलाय ने मालाय दाना माबा हनै फंबायनि संनायखौसो गोथाव मोनसैनो हामबायसै मैथा मैगं सायदों नै बाजैया जोंना ना माबा बाजै मैथा मैगं सायदों बोरो मालाय बिमाया नायगोन बे बाजैनि बिमाया मोजां नुवाखै नै खोमसि नुबाय माथो मैगं सायदों मा मैगं सायदोंलाय मैथा मैथाजों जागोन मैथाजों अमा बेदर मालायसो दे जानो लुगैलायसिगोनलै सोरबा सोरबा ओमफ्राय बैयावलाय मा दं प्लास्टिकआव दोनबाय माबाफोरा खुदुनाफोरा गाबोन संगोन आं बेखौ गोथाव ओमफ्राय दाङा मम होनो एसेगोन दाङा मम बिदानि मानसिफ्रा जाबायसै दायो संबाय थादोंसै जोंना आंना फुवाया ओंखाम संनायाव एक्सपार्टखा आहा जाग्राल' हाय दे बिसोर सानैजों फुङावहाय बाजैया संनो होयो आङो ओमफ्राय मोनायावहा हौवाया सङो ओमफ्राय आंहा जि हिरिफोर सुसिगोन आरोना बा जि थोनहर गाबाय नालाय आंखौ सुनो ओइ सुनांगौ गैयाब्रा हा मैगं हानो आयै आंखौ मामा अरनायानो आलौगासिनो जाजोब्बाय बिबावगोनसो इयो दा फै मामा फैदो जाबाय फिनिश जाजोब्बाय ए ओमफ्राय आनैनि बैसाङाव मानो दोनदों नोङो जाव नै डास्टबिनाव मा जाखो डास्टबिनाव जाव नै थां नो ला आइदि होनदों नोङो आइ मायाबा आइदि होनबाय नों सना थ' होनबा नोंसो होनगोन आइ मा हायाव जिरायलायखो होबा हानिखौसो खना जाबावबाय मैलालै मामा हानिखौ खना जाबावलायबायसो फिसाजो मामा थ' सना थ' नै इखौ जावहरैदो नोङो थ' नो मोना मामा बिदि नो सोलोंनांगौ दानिफ्रायनो नो डास्टबिनाव जावहरैदो थां सना नो डास्टबिनाव जावहरैदो गुड गार्ल नो हमदो दे डास्टबिनाव जावहरदो दे सना दे दे जाबाय दे फैदो ओइ मा बुंनो हाया बिसोरखौ लानायालाय लायाखै जानो हागौ सोरबाफोर जानो हागौ अब्लाबो भिडिअ बानायनायानो जाथाराखै अयनायद्राय जादों नो माबानो भिडिअ लाबाबो बेबायदि बेगर लानाया मोजां नङाना हौवाखौलाय बहा गारनो हानो गारनाया गाराखै बियो सोरबाफोर जानो हागौ होमबाबो भिडिअनि हिसाबाव बेबायदि लानाया समायथाव नङा आरो मोजां जायाखै गनायजाथाव नङा अयनायद्रायनो
Sekarang dah sepuluh orang harus siapa ni? Fai dah mama ari fai. Di sana fai. Kudumba hama nukai. Biar sadeng ai din deng ai manot nai. Ayo kudumba hama. Suhuli. Biar ai din bai dang ko nei. Ayo nei alo gasino. Haralai sasin deng so. Aduh, kudumba nei la kudinang na alo sin bai so. Nongni kudinang na alo sin bai. Lah, saya kena alam ni. Fisajwkwo rangkini bima rangkini. Haro. Maba aiting sinda kudumui bai honoi. Kan. Bima ni la de gende. Ai dilu. Mama kamu iya. Mà xong đứng ở đây này mà bây đi ấu ta siêu hơn được bây đi lên mà man rút cửa bồn hả thế bạn đi đi sao man nó đi đi bây giờ Bôi là này, bôi là này. thế Cái này xe gar gì sao cũng nhiều. ăn cái gì trên bên đây miền đường Ôi siêu. Mình nó cái này. nâng 마 가만히 먹네 니 밍느 앙승 가만히 먹든 앙승 지방승 밍든 아, 10km 정도 되는 건데. 아 10km 가리 솔레냐 deh hambalai bawnai sih Pudina जानो नो Pudina baten nोंलाय मा जानो मा जाखो मोखां फांथेलायदों हाहोन जलदि आइलाय Itu sih harga kan nanti berapa? हाहोन इखौ सोर जानो होनाय नै मोनलायबाय बख'नो हाबाय Oh, gar nanti sekali. नै इखौ जा थालिरखौ जाना मेरला थालिर दं नै थादा दङ बे थादा गोजा र' आं जिरना होनो लाबो आं जिरना होगोन ओइ थांलाय बालनि गथ' फिसा नै सोरां होयो नों जिउआ सोरां होयो नों मुलुगा नायबाबो फोरबु जिसुनि देमफु संसारनि आंबो हायोब्रा नोंसिना सोरा बेलाय आंबो हायो बिगारखो बेखौ लागोन बाबु मोजांसो नै गाबोन गिर्जायाव थांनो मेथाइ माबा खालामदों माने रिहार्सेल औ सेलेक्ट खालामदों होमबाबो माबा नामदों थांसै आरोना ओमफ्राय आङो बे बुहुमा सुबुङा इनायजों होननाय बुहुमा सुबुङा इनायजों गोजावलांबाय हनै हाबनि लैथोआव जिउआ जोंनि नंखाय नङा बेखौनो हानाय जोंनि गित लेखानि गोजा कालबारि क्रुसनि सायाव बेवहाय इसोर नोंनि सोरजिनायनि मुङा थांलाय थां खोलाय थां ओइ नों बे आरज मोनसे रैखागिरि बेबो हरैनि गोजासो सखिय बायदि गोसो सोलाय सखिय बायदि गोसो सोलाय नैलाय थोरदो हारसिं थांबाय नायलाय हासुनोनो एकदम र' मा र' जिराय जाखो बेलाय आंलाय गोरानसो संगोन सानदोंमोन माबा बिदिसो होबाय नोङो एसे होबायब्रा अमा बेदर मैथा गोरान देहाय दे जायाबा संनानै जायो नै खोनादों दा रायजोफोर आंनि हौवाया माबायदि हिनजावखौ इदि होनोनो ओमफ्राय माथो कमप्लेन होनांगौ बा बुंनोबो मोना आरो न'खै नै ओमफ्राय लोगोआबो बिब'आ बेना खस्थ'
संना होदों बिस्रा फंबाया जाबाय लोंगोन ना गावा गावा दा मारै संनाय जाबाय आं खोमादि होनखाबाय